गोबांथार इउटुबारफोर दंमोन नाम लाला आं गोबांथार मा जों जाम्बा जाम्बिखौ मा लब देखायनानै दा गोथौ हाखराव गाब्र'होबाय आरोना जों मालायनाव मागिबाबो मोना बैफोर थाखाखौ ना बेनिखायनो नोंथांमोना मालायनि गोदै रावाव गोजाव नङा जायहा थाखा बुरला जारला दं बिथांमोना सोथों बिथांमोना सोना लाथों बिसोरनो माहाजोन जाबावथों बेफोरबायदि साननानै था आरोना एबारनिफ्राय जिबनावबो नोंथांमोना बेफोरबायदि एप्सखौ दा फोथाय बेफोरबायदि एप्सखौ फोथायनाय माने नोङो मा जों गरिबखा मानसि आरो बिनिफ्राय डाबल गरिब जाबावनाय हा हु फाननांनायनि लामायाव फैनाय बेनि थाखाय नोंथांमोना बेफोरबायदि एप्सफोरखौ फोथायनाङा आरोना हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ फैबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नुनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे एप्सनि सायाव खोथा सावरायनि दा नोंथांमोना गोबांथार बयबो मिथिखाबाय जानांगौ मा एप्सनि सायाव आङो नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों बे जाहैबाय लोगोफोर जोंना YBY नि मैयानिफ्रायनो गोबांथार दावराव ओमफ्राय सिगां समावबो गोबांथार दावराव जेनाखि नैबे मोनसे एप्सआ ट्रेन्डिं सोलिना दंमोन जेनाखि फैसा सोयोब्ला फैसा मोनफिनो ओमफ्राय बे एप्सखौथ' दा जोङो बयबो मिथिबाय खोनानो मोनबाय नुखाबायबो बे एप्सआ दा बन्द' जाबायानो ओमफ्राय बेयाव होदों KYC खौ 6000 होनानै खुलिनांगौ होननानै बिथांमोना मोनसे डेट होबावदो आरोना 11 थारिखसिम ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नुखाजोब्बाय बयबो मिथिखाजोब्बाय जेनाखि जाय बिथांमोना YBY सालायदोंमोन बिथांमोनाबो मिथिखाजोब्बाय ओमफ्राय आंनि बुंनांगौ बेनो जे मोनसे एप्सआ जोंनो मावा दाङा ओरैनो बहा फैसा हरबाय थानो ना जों मावबासो मोनजागोन मावाबा नोंखौ रावबो मालाया नोंखौ नायबाय थाया ओमफ्राय बैफोरबायदि एप्सखौ इसिबां मानि मा होनो फोथायथारनानै जोङो खामानि मावनो नाङा जोंनि गेजेराव गोबांथार बेफोरबायदिनो थगायजाबाय सिगांनिफ्रायनो थगायजाबोबाय सिगां समाव मा खालामोमोन जोंनियाव नोंनियाव मोनसे WhatsAppफ्राव मोनसे भइस कल हरोमोन जे नोंनाव सार नोंनाव ओरैबायदि लटारि नांबाय नोंथाङा ओरैबायदि डकुमेन्टस हरनांगोन जोंनो बेफोरबायदि होननानै गोबांथार रां थगायना लाङोमोन ओमफ्राय बैफोर WhatsAppआव बेफोरबायदि लटारि नांबाय माबा नांबाय होननायनि मोनसे भइस मेसेज कलफ्रा जोंनियाव फैनाया लासैनो बन्द' जालांनो हमदों बै बन्द' जानायनि मेन उद्देশ্যखौ जों दा हमनो हाबाय जे नैबे YBY एप्सनि थाखाय बैफोर फन फैनाया बन्द' जादों मानो होननानै बुङोब्ला आं मानो बिदि होनना बुंदों होनोब्ला मानोना जेनोखि मोनसे YBY एप्सखौ बिथांमोना खुलिनानै जोंनिफ्राय थाखा लुथिनानै लांनायनि मोनसे प्लान बिथांमोना बानायना लाखादोंमोन सिगाङावनो ओमफ्राय जोंनि मानसिया दिनै सोबाय जों 6000 सोनाय लोगो दिनावनो जोङो 400 थाखा मोनोब्ला जों मानो लब जाया जानो बे लबखौ देखायनानै बिथांमोना दा जोंनिफ्राय लाख रां लुथिना लांबाय ओमफ्राय बेनिखायनो मोनसे एप्सखौ मोनसेल' एप्स नङा जोंनाव गोबांथार एप्स फैगासिनो दंबावो दायो मेरला एप्सनो भेक्सिननो सेलनो बेफोरबायदि गोबांथार एप्स फैगासिनो ओमफ्राय दा बिथांमोना भेक्सिन सालायगिरि एबा सेल सालायगिरि बिथांमोना साननो नाङा जे बे जोंनो थाखा होगोन बिथांमोना नोंथांमोना साननो नाङा बे एप्सआ नोंथांमोननो थाखा होगोन नोंथांमोननो थाखा होआ नोंथांमोननो जास्ट लबल' देखायदों नोंथांमोननो लास्ट बाराव नोंनिफ्राय बांसिन रां लुथिना लांगोन आरोना बेनिखायनो बेफोरबायदि एप्सआ सिगांनिफ्रायनो मेरला फैबाय ओमफ्राय जों खोनानोबो मोनखाबाय नुखाबाय नोंथांनाव फन हरगोन जेनेबा आंनावनो मेरला फैयोमोन बेफोरबायदि फना ओमफ्राय दा बेफोरबायदि फन फैनाया बन्द' जाबाय ओमफ्राय बन्द' जानाय लोगो मा जाखो दा नैबे YBY होननाय एप्स ओंखारनानै दा लाख रां लुथिना लांबाय आरोना ओमफ्राय जोंनियाव ओरैबायदि बुङोब्ला नों सोआखै नालाय नों सिरि था होननानै दाइस जालायोमोन दा नोंथांमोनानो जेरा मोनबाय जेनोखि 6000 थाखा एबा 6000 थाखाखौ नोङो लामायाव सानसे थाबायबाबो मोना हाजिरा सानसे मावबाबो मोना ना जोंफोरबायदि मानसिया हाजिरा मावना जाग्रा मानसिया बे 6000 थाखाखौ बुथुमनो थाखाय मास मोनसेनि बारा लागोन ना आरो बेबो खामानि मोननाय दं मोनै दं गाबोन मोनगोन दिनै मोना बेफोरबायदि थाखाखौ जों 6000ल' होननानै जाया जों बे 6000ल' थाखाखौनो बिखानाय थैखौ गोलोमदै खालामनानैसो जों खामायनानै जमायनो हादोंमोन दा नैबे बिखानाय थैखौ गोलोमदै खालामनानै जमायनाय थाखायाबो जोङो दा YBY एप्सजों जोङो लुथिना लांजाबाय बेनि थाखायनो नोंथांमोना मालाय जेखि बुंथों इसिबां मानि लबथ' देखायगोन नोंथांमोना इसिबां मानि लब जानो नाङा
नोंथाङा गावखौनो गोसो दाद लाखिनांगोन आंनो नाङा बेफोरबायदि फैसा बेफोरबायदिनिफ्राय मोननाय थाखा आंनो नाङा आं ओरैनो जिरायनानै जाया बेफोरबायदि साननानै था आरोना नों जेसेबांनाखि जिरायनानै जानो सानदों एसेबांनाखि नोंनिनो खहा आरोना ओमफ्राय आंबो बारा जेबो बुंला जोंनियाव गोबांथार इउटुबारफोर दंमोन नाम लाला आं गोबांथार मा जों जाम्बा जाम्बिखौ मा लब देखायनानै दा गोथौ हाखराव गाब्र'होबाय आरोना जेनोखि सोरबा 20,000 सोदों सोरबा 30,000 सोदों सोरबा 40,000 सोदों बैफोर थाखाखौ जोङो ओरैनो मोनाखै जों मालायनाव मागिबाबो मोना बैफोर थाखाखौ ना बेनिखायनो नोंथांमोना मालायनि गोदै रावाव गोजाव नङा जायहा थाखा बुरला जारला दं बिथांमोना सोथों बिथांमोना सोना लाथों बिसोरनो माहाजोन जाबावथों बेफोरबायदि साननानै था आरोना एबारनिफ्राय जिबनावबो नोंथांमोना बेफोरबायदि एप्सखौ दा फोथाय बेफोरबायदि एप्सखौ फोथायनाय माने नोङो मा जों गरिबखा मानसि आरो बिनिफ्राय डाबल गरिब जाबावनाय हा हु फाननांनायनि लामायाव फैनाय बेनि थाखाय नोंथांमोना बेफोरबायदि एप्सफोरखौ फोथायनाङा आरोना मावदां जा थाइसे थाइनै मोनो बेखौनो जथेस्थ' साननानै ला बेनो आरोना नोङो 6,000 सोनानै मा होनो 1 crore मालिक जानो साननाया बे फेलेंखा आरोना ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव नंला भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय